मैया मोनाबिलि 7:45 कासिकत्रायाव बिरन बसुमतारी जाय बिथाङा जाखांफुनाय सासे फार्मासिस्ट जे फार्मासिनि गेजेरजों एन्टायार बे कासिकत्रा ओनसोलनि बा ओरै गुरुबासा बामोनगाव बा जोंनि मोनसे गुवार हालामनि जोंनि रायजो राजाफोरखौ बेराम माने जिखिनि फाहामनाय बा जोंनि लोमजानाय साजानायनि गोबाव समनिफ्राय मदद होबोबाय थानाय मानगोनां बिरन बसुमतारीनि माने जिउआव मोनसे घटना जादों। बे घटनायानो जाहैबाय जे बिथांखौ फल' खालामनानै माखासे दुथांफोरा न'सिम माने थांदों आरो न'आव सिलाइ देखायनायनि गेजेरजों बिरन बसुमतारीनिफ्राय माखासे नोगोद रां आरो माखासे सना रुपा बेबायदि लुटिं खालामनानै लांदों। जों मिथिदों बिथांनिफ्राय माने रायलायनायनि गेजेरजों बिथांखौ माने साबा माने माखासे मानसिफोरा सिनाय हायै माखासे मानसिफोरा देहानि मोनसे गाग्लोबनाय आरो सिलाइ देखायनानै सिगिनायनि गेजेरजों बिथांनियाव जिखिनि गावनि फालांगि मावनानै न'खराव थानाय जिखिनि नोगोद रां आरो गावनि अनजालि बिसिनि जिखिनि सना रुपा गहेना बेखौ दाबि धमखि खालामनानै लानानै थांदों। थारैनो बे घटनाया जोंनि समाजनि थाखाय मोनसे मुगैथाव मोनसे घटना जादों। दा बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे घटनाखौ जोङो दुखु मोननाय फोरमायदों आरो गोख्रों रावजों जों सोंखारिनो लुबैदों जे बे घटनायाव जायफोर दायनिगिरिफोरा लोब्बा दङ बिथांमोननि खामानि मावनाया सुबुं समाजनि मोनसे साबजाथाव आरो गनायथाव बेबायदि हाबाफारि जायाखै। बिथांमोननि खामानिया सुबुंथिखौ अपमान खालामनाय जादों, सुबुंखौ समाजखौ अपमान खालामनाय जादों। दा बेखायनो बिथांमोनखौ गोख्रों रावजों आङो सोंखारिनो लुबैदों जे बिथांमोना भबिष्यताव आरो बेबायदि कुनु न'खराव बा कुनु मानसिनियाव बेबायदि जाहाथे दुम दाखात बा बेबायदि मोनसे दाबि धमखि खालामनायनि गेजेरजों लुटिं बा दाखायत खालामनायनिफ्राय दायनिगिरि बिथांमोना गोजानाव थानांगौ। आङो बेखौ दिनै बिथांमोनखौ सोंखारिदों। लोगोसे प्रशासननिसिम दाबि दैखांनो लुबैदों जे बिरन बसुमतारीया दिनै जेबायदि मोनसे दाखायतनि मोनसे भिक्टिम जानो गोनां जाबाय। बिरन बसुमतारी आरो बिरन बसुमतारीनि न'खरनि सोद्रोमाफोरनि जिबन रैखाथिनि थाखाय बिरन बसुमतारीनो पुलिस बिफाना जेन सिकिउरिटि बेबायदि मोनसे नोजोराव दोननानै बा सिकिउरिटि मोनसे प्रभाइड खालामनायनि गेजेरजों बिथांनि जिउखौ रैखाथि गोनां खालामो बा बिथांनि फालांगिखौ रैखाथि गोनां खालामो। आङो बेखौ दिनै दाबि खालामदों। आरो बेफोरबायदि घटनाया दिनै चिराङाव मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थादों। दा बिनि थाखायनो बिरन बसुमतारीनि जिखिनि दाखायत घटनायाव लोब्बा थानाय दायनिगिरि बिथांमोनखौ कट्टर मोनसे बेबस्थानि गेजेरजों गोख्रों मोनसे नायबिजिरनायनि गेजेरजों हाइ लेभेलनि मोनसे नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरिफोरखौ जेरैखि जाया हमनानै उइदिन सर्ट टाइम जेन माने साजा होयो आरो रायजो राजानि मोनसे गिखांनाय बे मोनसे गिखांनायखौ जेन माने गैया खालामो बेखौ आङो प्रशासननियाव आरो सरकारनियाव आं दाबि खालामदों। दा बेफोरबायदि घटनाया चिराङाव मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थादों। आमटेकायाव नोङो जेबायदि मोनसे जागायनाय जे थासारि बिनि उनाव चिरांनिनो खामारपारायाव दाखायत खालामग्रा मानसिफोरा जेबायदि राजा बर'खौ दाखायदा फेलार जानायनि उनाव गावथारलांनाय जेबायदि थासारि आरो आमटेकायावनो अनिल इसवारि मानगोनां बिथांखौ गिदिरथार मोनसे हाथियार लानानै जेनाखि मोनसे दाखायत खालामनो फैग्रा बिथांमोना जे गावग्लुंलांनाय थासारि आरो बेफोरबायदि थासारिया जोंनि थाखाय मुगैथाव आरो बेफोरबायदि थासारिखौ कन्ट्रल खालामनांगौनि थाखाय स्ट्रं मोनसे प्रशासननिफ्राय बा गभर्नमेन्टनिफ्राय बा होम डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै जानांगौ होननानै जोङो सानदों। नाथाय जों बुंसेयावबो जों खावलायसेयावबो दिनै जेबायदि मोनसे माने प्रिभेन्सन इज द बेटार देन माने कियर होननाय जेबायदि मोनसे मेजारा जे लानांगौ नैबे बुस्थुखौहाय जोङो दिनै नांगौबायदि जोङो थोजासे बेबायदि जोङो नुनो मोनाखै। दा बेखायनो जोङो दिनै फैनाय न'खर बिफानखौ सामलायनाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांखौ खावलायदों आरो बिटिआरखौ सालायनाय मानगोनां गाहाय माने जिखिनि जोंनि सिइएम मानगोनां मुश्री प्रमद बर' बिथांखौ खावलायदों जे जोंनि बिटिआरनि आइजिपि बिथांमोनखौ खावलायदों जे बिथांमोना जेन जोंनि साधारन कमन पिपलनि लाइफ एन्ड प्रपार्टिया जेन सिकिउर जायो
बा प्रटेक्ट जायो बेनि थाखाय बिथांमोना गोख्रों मोनसे राहा लानांगौ आरो जोङो दिनै जोंनियाव इनफरमेसन फैबाय थादों जोंनि नर्दार्न पार्ट आमटेका मालिपिटा बा सा ओनसोलाव न'खर न'खर बा फिसा फिसा बेबसायफोरनियाव थांनानै थाखा दाबिनाय थाखा लुथिं खालामनो नाजानाय मानसिफोरखौ सिगि सग' खालामनाय बेबायदि थासारिया जाबाय थादों होननाय जोंनियाव खौरां फैदों दा बे एन्टायार बे गासै माने घटनाफोरखौ सरजाबजोबनानै दिनै गृह बिभागनिफ्राय कट्टर मोनसे बेबस्थानि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौ रैखाथि होनाय जोंनि धोन सम्पतिखौ रैखाथि होनाय जोंनि रायजो राजानि जे मोनसे गिखांनाय बे थासारिखौ मोनसे गैया खालामनायनि बेबस्थाखौ प्रशासननिफ्राय गोख्रै लानांगौ होननानै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो दाबि दैखांहरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो बुंदों जे चिराङाव बेफोरबायदि घटनाया जाबाय थादों नट अनलि चिरां क'क्राझारावबो बेफोरबायदि घटनाया जाबाय थादों दा आसलते बेफोरबायदि घटनायाव सोर मानसिनि इनस्टिगेसन आरो सोर माने सोद्रोमानि बा सोर सुबुंनि बेवहाय कनस्पिरेसि दङ बा सोरनि मोनसे बेवहाय माने थुनजुलायनाय बा फाव फान्दायनाय दङ बे गासैखौबो हाइ लेभेल मोनसे इनकुवारिनि गेजेरजों जे थाबैनो तदन्त खालामनांगौ आरो दायनिगिरिफोरखौ माने साजा होनांगौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ होननानै जोङो दाबि खालामबाय थादों दा बेहाय जोङो नुनो मोन्दों जे जेबायदि बेबस्थाखौ जेबायदि लानांगौ बेबायदि बेबस्थाखौ पुलिस प्रशासननिफ्राय आरो गोख्रोंसिन खालामबावनांगौ होननानै जोङो दिनै दाबि खालामदों आरो दिनै बेनि थाखायनो जोङो बुंदों जे मोनफ्रोमबो माखासे माने भालनारेबल माखासे जायगाफोर दङ जे भालनारेबल जायगाफोरनि डाटा आरो सर्सआ पुलिस बिफाननियाव दङ बैफोरबायदि जायगाफोराव माखासे पुलिस आउटपस्ट बा माखासे पुलिस स्टेशन आरो नंस्लाबाब्लाबो माखासे पेट्रलिं बा माखासे माने बेबायदि मोनसे पुलिस पेकेट बेबायदि मोनसे डिप्लय खालामनांगौनि दिनै गोनां बायदिखौ जोङो दिनै मोनदांदों आरो मोनसे खावलायबावनो लुबैदों जे जोंनि गामिफोराव जिहेतु गामिखौ नोजोर होनो थाखाय जितु भिडिपि थायो बै भिडिपिखौ माने एक्टिभ खालामनायनि गेजेरजों जेन बिथांमोना माने खामानि मावो बा जोंनि जिखिनि सुथुरफोरा रायजो राजाफोरखौ गाग्लोबनो नागिरनाय धोन लुथिनो नागिरनाय बेफोरनिफ्राय जेन साहस मोना जोंनि दुष्ट मानसिफोरा जोंनि माखासे गाज्रि मानसिफोरा बेनि थाखाय जिखिनि पुलिस बिफाननियाव बा हम बिफाननियाव जिखिनि एजेन्सिसफोर दङ बिथांमोनखौ एक्टिभेट खालामनांगौ आरो जोंनि रायजो राजाफोरखौ रैखाथि गोनां बेबायदि खालामनांगौ होननानै जोङो दिनै दाबि खालामदों गोदानै हाथियार हमग्रा जोनोम जाफिनगोन ना मागोन बेबायदि जोंनियाव फुल तथ्य बेबायदि इनफरमेसन जोंनियाव गैथ'वा नाथाय जिखिनि डाकायत बा जिखिनि मोनसे लुटिं जाबाय थादों बै खालामनाय इनसिडेन्टफोराव माखासे इलिगेल आर्म्सआ बेबहार जाबाय थादों दा बे इलिगेल आर्म्सआ बेबहार जाबाय थानायखौ जुदि नायोब्ला जोंनि डाकायत टीमाबो बा लुटिं टीमाबो अर्गेनाइज मोनसे फर्मआव दिनै महर मोननो नागिरदों नामा दा बिनि थाखायनो जितु जाखांहांनाय दिनै बे जाखांहोनाय थासारियावनो सरकारनिफ्राय आरो पुलिस बिफाननिफ्राय बा गृह बिभागनिफ्राय बेखौ गोख्रोङै मोनसे राहा लानायनि गेजेरजों जेसेबां इलिगेल आर्म्स दङ बे इलिगेल आर्म्सखौ उद्धार खालामनांगौ आरो जेसेबां बेबायदि इनसिडेन्टफोराव जड़ित थानाय बै दायनिगिरिफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनानै जेन बेफोरबायदि खामानि बा बेफोरबायदि हाबाफारिखौ रावबो मावनो साहस जाया बिनि थाखाय गोख्रों मोनसे राहा लानांगौ होननानै जोङो दाबि खालामदों